BPF long live, Agrawal long live, Agrawal long live, BPF long live, BPF long live, Agrawal. दिनै गोबां बारग' एनडिएफबि निफ्राय जयनिं जादों आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि BPF दोलोआव बरायनानै लाबाय फैबाय थानाय MP इलेक्सननि बिसय BPF दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन दा जोङो टटेलि MP नि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा MP आ देरहाखानाया रोखा MP इलेक्सननि उनाव प्रमद बर'नि UPPL पार्टिया 80% दुरबल जागोन BTC इलेक्सननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो दुरबल जागोन BTC नि उनाव 100% दुरबल जागोन फैबाय थानाय MLA इलेक्सनाव UPPL नि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिगोरनाय थाबाय नंगौ दिनै Ex-NDFB फोरनि थाखाय बा सोरबा सासे दैदेनगिरि आबसुनि दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल जयनिं आं दिनै खालामदों बेनो जाहैबाय जोंनि BPF दोलोनि दैदेननाय आरो दिनै नंगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै Ex-NDFB जों गोबां समनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों Ex-NDFBफ्रा दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै बा सोरबा बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो नागारनानै दिनै जाथिनि थाखाय मावबोदोंमोन दा बिथांमोननि थाखाय दिनै जि दानि हालोद बे हालोदाव दिनै नुनो मोनदों बिथांमोनखौ माने सोरबा सैमा मासेबो सुङा होननाय स्टाइलाव दिनै बिथांमोना दङ गतिके बेखौ साननानैनो दिनै आंजों सावरायनानै बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे नोङो रायजो राजानि थाखाय माबा मोनसे खामानि मावनायखौ जों नुबाय थादों गतिके नोङो सानसे समाव जोंनि माबानि NDFBनि थाखाय बा सोरबा दैदेनगिरिनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मावगोन होननानै जों नोंखौ आसा खालामो होननानै दिनै बिथांमोना आंजों रायलायनानै गुबुन गुबुन दाब दाब जायगा मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै मोनथाम डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै क'क्राझार चिरां आरो बाक्सा बे मोनथाम डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै बिथांमोना आंजों जगाजग खालामनो दिनै जयनिं जाफैदों बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना मोनसे खोथा होदों जे जोङो जाथिनि थाखाय जुदि मावबोदोंब्ला बा जाथिनि थाखाय जोङो सेक्रिफाइस खालामनो हादोंब्ला जोङो माबा मोनसे पार्टिनि थाखाय बा जाथिखौ बासायनो थाखाय बा BTCखौ बासायनो थाखाय जोङो मानि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हाया बेखौ मोनसे बिथांमोना जोंनो उत्तर होदों दा गतिके जोङो बिथांमोननि सायाव जों फोथायदों जे बिथांमोना मोनसे थांखि लानानै जि जायगायाव बिथांमोना मोनसे जाथिनि थाखाय मावदोंमोनब्ला दिनै पार्टिनि थाखायबो माबा मोनसे बिथांमोना मावगोन होननानै जोंजों ज' मावलांनायाव हेफाजाब होलायलायगोन आरो मावगोन होननानै सासे लिडारशिप बायदि बिथांमोना बिबान गैयाब्लाबो बा दंब्लाबो दिनै बिथांमोना मावलांगोन होननानै आंनि सायाव मोनसे फोथायनाय दङ मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनजों आं जेब्लानाखि सावरायदों बिथांमोनजों आङो रायलायनायनि गेजेराव बिथांमोनखौ आं बेखौ मोनसे कुइसन सोंदों आच्चा नोंसोरो दि Ex-NDFBनिफ्राय फैगोन नोंसोरो माबा मोनसे आसा खालामनानै बा माबा मोनसे लुबैनानै जोंनियाव फैदों नामा बिथांमोना बे समाव बुंदों नङा जोङो बै समनिफ्राय जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो माबा मोनसे जाथिनि थाखाय मावबोनाय हिसाबै जोङो दिनै मोनसे खोथाखौ जों सिन्था खालामो जे जोंखौ लानानै जोङो रायजो राजाफ्रा बा आइ आफा बिदा फंबाय दिनै इयुथ्स लेभेलनि माखासे इयुथ्सफ्रा दिनै जोंनि माखासे मावनांगौ खामानि दङ होननानै गोबां जायगायाव बुङो होननानै बिथांमोना आंनो फोरमायदों गतिके बिथांमोननि मोनसे थांखिया बेनो जोंनो जेबो नाङा जों जेबो लुबैया जास्ट जों जि जायगायाव थांगोन बेयावहाय जोंनो गारि भारा प्लास जोंनोहाय लामायाव सालोंनो थाखाय 100-200 बास बेखौहाय माबाब्लानो जों आरामसे थांनानै जों जइन जानानै जों फैगोन बे बाथ्राखौ दिनै आबसुनि दैदेनगिरि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बिसोरो नै बिथांमोनानो गोबाव सम बिथांमोनाबो आबसुनि संग्राम खालामबोनाय मानसि दैदेनगिरि होननानै बिथाङा दहायनो फोरमायखाबाय आरो नंगौ बेवहाय 180 प्लास दिनै BPF आरो आबसुनि माखासे 6-7 जनसो दिनै दैदेनगिरिफोर दङ बेजों लोगोसे फ्रायानो Ex-NDFB जोब बिथांमोनखौ लानानै जोंहाबो मोनसे आसा दङ जे बिथांमोना जोंजोंनो मोजाङै मोजां मावलांगोन होननानै आरो जि 180 जन फैदों निस्सय बिथांमोननि थ्रुयै आरोबाव बिनिफ्राय